दुगैस्रां लोबस्रां न'फोरखौ लिरस्रांनानै बेनिफ्राय रायजोनि थानसालियावबो आर'ज खालामनो फैनाय जाबाय। जों आर'ज खालामखांनानै खुलुमदों। आं आर'ज खालामनायखौ भिडिअ खालामासै, मानो होनबा आङो आर'जआव मुखुब दङमोन नालाय, बेवहायनो आर'ज खालामनायनि उनावसो आं भिडिअखौ लानायावहाय नायलांबाय थादो आंनि बे भिडिअखौ। दिनै आमथि फोरबो, बेयावहाय जोंहा बिमा बैसोमुथि मुङाव आर'ज खालामनाय जायो। बिमा बैसोमुथिया जोंनो फिथाइ सामथाइ खालामनानै आबाद खालामनानै जानो थाखाय जोंनि बे बिमा साबायखर होनानै आफा बोराइ बाथौनाव आर'ज खालामनाय जादों। Dia cakap ke le? Dia boleh cakap ke? Dia apa ni? Al-Khasya. Ayah di hulu nak pandai. Oh, apa ni? Hello. Pandai pandai. Apa deh? Hei dia. Masak ramai. Ini mana nak kau je? Main aku lewat tumpukan kasih dulu. Main udah naik ni sih deh. Jadi main apa ini?